Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानैबो मिथिखाबाय जानांगौ मा भिडिअ दिनैहाय मोनसे फिथा बनायगोन बे फिथाखौ नोंथांमोना मा बुङो आं मिथिया जोंनिया मा होनोमोनलाय कला साफ्रि आरो इंखंबो होनो नामा होनो मिथिला जिखुनु एंखं सरि एंखं नोंथांमोना मा होनो मिथिला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदों मा होनो बनायनाय प्रसेसखौथ' नुखासिगोन जानायखौबोथ' नुखासिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो माइरंखौ फुङावनो सोमनानै दोनदोंमोन दायो इभिनिंआवहाय जों जानो नागिरदों आरो फुङावनो सोमनानै दोनदोंमोन ओमफ्राय फोराननानै दोनदोंमोन दायो बेखौ मिक्सारावहाय माबानोसै आरो फैदो जाबाय माने आटा बायसा गुन्दै खालामना लानांगौ आरो माबाखौ माइरंखौ नै गुन्दै जाबायना दा सरियावहाय दोननानै होनोसै माने नै दायो गुन्दै जाबायानो आरो बरियासे ओमफ्राय जोबसिगोन नैबो दासो लाइट होबायना बावदोंसोमोन आं लाइट होनानै आटा बायसा नुबाय आरो पुरा गुन्दै जाबाय एसे दंबावो एसेखौ खालामनानैसै फोजोबनोसै बेखौ जाबायानो बेखौ बानायनायावहाय माने थावखौ एसे होनांगोन नालाय बेनिखायनो आं बेयाव बरन खालामनानै लानोसै आरो थावाबो जोंना मानो नालाय पतंजलि बाबा रामदेवनि थावखौ बाङाय बरन खालामनानै लानोसै बारा थाव जाबानो मटिटि जानो दाथ' मटिखा हो गया ओमफ्राय दा बुस्थुखौबो उनखांबाय दायो एसे दै होनानै माबाना लानोसै गलायनानै लानोसै ओमफ्राय माबायसा संनो नायलांबाय थादो दे नै दायो सेनिसो होगोन नालाय सिनि होगोन ओमफ्राय दा दैजों मिक्स खालामना लानोसै आरो नङाबा गथा मोनजागोन नालाय सिनिखौ बेखायनो दैजों मिक्स खालामनानै माने दैजों सोमनानै दोनबा दसेनो मिक्स जागोन ना बुस्थुआ सामस मोनसेयावलाय काटा सामसखौ मिक्स खालामनानै बे जाबाय लावदुमा माने सिनिखौ ख्रेब जानो बायो ओंखायनो माने बेखौ माबानाय जादों आरो फिदिंनाय जादों खामानि मावा साला नै जोंना मिक्स खालामनाया जाबायानो आरो नै बरियासो नै बेबायदि खालामनानै लादो
बरियासे गल'ल' खालामनानै लादो संख्रि होआखै आरो दिनै जों संख्रिनि जाखाबाय थायो ओमफ्राय नै दा गेसखौ अन खालामबाय ओमफ्राय होनानै होबाय मोनसे जेरावहाय जों बानायगोन बेखौ ओमफ्राय एसे दै सुनायसोमोन नालाय आख्लायदोंमोन आरो सुखाना दोनबाबाबो ओमफ्राय बेयाव दै दोङो ना दै रानजासे नेनोसै दै रानजासे नेनानै नैबे थावखौ होनानै होनोसै नैबे फिथाखौ माबायसा होयो नायदो बरियासे ओमफ्राय जालायनोसै एसे गथा गथा दंबावो माथो जाहा नानिया नै पुरा हाइजें जिरबाय थादो आरो सबबो मोनसे मोनसे मावनांगोन ना हाइजें जिरबाय थादो साहा फुदुंनो थाखाय ना नानि दे एबार नायनोसै जोंना फिथाया माबायसा जादो मोनबाय मोनसे दा संबावनोसै आरो थावखौ होबाय बारा होआखै गुदुं जाखांनानै एसे गोजाननिफ्राय देखायलायनाय बिदियाव खाथियाव देखायबाय Fitha, ya. Iku ang kagaya sama lain itu dimana yang bahannya tasty saja nasi kayak ini nih ada. So tasty saja nasi kayak jalan itu. Gemsri Daimari माबा मोनसे बुस्थुखौ बानायनानै बे बुस्थुआ गोथाव जायो बेबायदि जाफेरदों नामा देलोंलायनानै जायाखै आरो Gemsri Daimari माब्लाबा बनायनानै साखियालासिनो थाया गोथाव जामारदो सिनि होनायखाय हायदों नायनोसै बुस्थुआ Teklana berubah Kameranya sih gua angkat nih kayak angkul aja ada sana nani apa ada mau bisa ada nani kita betul tasty mana iman burza banaygun so gaji sama beri bangun na munda kalau गोबा सङाखै ओइ आं गोबा सङाखैमोन रोजा संदोंमोन आं ओमफ्राय आगै अनजनाया होनदों बाङाय गोबा सं नानियाबो होनदों बाङाय गोबा सं गोबाबा गोथाव जाया थाव जाया बिलाय आंनिया रोजा जादों नायलाय जानो लांबायानो ओइ बे न'आव रावबो मोजां मानसि गैला खोमालै आंदो थायै थायै गाज्रि जाजोब्बाय रायख' जाजोब्बाय माथो खालामबावनो आदा सना लकडाउनाव बेबायदि फिथाखौनो बानायना जानांसिगोन आहा जानांसिगोन माथो खालामबावनो आगै सना साख्रि गैया बाख्रि गैया बेखार सिखोला आंलाय बेखार सिखोला लावदो माया खम मावा दाङा ओरैनो जाबाय थायो आंनिखौ संना जागोन आंनि बनायनाया मोजां जायाखै नामा होमबा गजब बेइज्जती है सिनिनि खायालै आरे जोङो साहाखौ संख्रिनि लोंगोन बेखायसो फिथाखौ सिनिनि बानायदों
মাইনা তুমি বহুত কথাবোৰ পাহৰি থাকা কিন্তু দেই নহয় আজিকালি ঘৰত ফোনত ব্যস্ত থাকি না তহঁতৰ দুজনক মাৰিমহে মই আজিকালি নাথাকে মই আজিকালি নাথাকে হনা মই আজিকালি নাথাকে হনা মানে কি অলপ দিবাচোন চাহটো পানী অলপ দিয়া আৰু মই আজিকালি নাথাকো फिथा बनायनानै बिराद गरम जाबाय बेखायनो आं बेखौ बिराद मोजां मोनो आं सिगाङाव लोंनो हाथारामोन आं फार्स्टआवहा निफ्राय थांबोला बारथायावसो मोनहैगोन नों लोंनो थांगोन दे लाजा आं लोंनो नागिरनायखौ ओरैनो होथिदोसो आङो गैला जोब्बाय नै फिथाया बिराद गोथाव जायो आरो नोंथांमोनाबो बानायनानै जाबाय नालाय ओमफ्राय नै लावदुमनिया जि लोदो नों मा गोबाबा फिथाखौ जानो गोथाव मोना हा मानो हा गोरारै गोबाया गोराया गोबाय बेखायनो लोदोखौ जादों नामा आंनियाबो लोदोसो आंबो लोदोखौसो गोथाव मोनो नोंथांमोना लोदोखौ गोथाव मोनो ना रानदिखौ गोथाव मोनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे साया लाबोदो जल्दि साया फिथा बानायनाया आंनि फाला साहा बानायनाया नानिनिमोन नै जोंनिया संख्रि साहाजों फिथाया नै बरियासिन जादों ना इखौ आं बानायनाय ओमफ्राय इखौ आं बानायनाय ओमफ्राय इखौ लावदुमा गावनो बानायनानै जादों गावनिखौ इ माने लोदोखौसो मोजां मोनो नालाय ओमफ्राय नानिनि बानायनाया नै बायलाला बुयलाला एख' रोङा इयो नानिया एख' रोङा आदा दे लोंदोलाय साया फिथा जानांगौहाय जालायो माबायसा हा बा मा गेलेदोंलै आदाया बाबुल सुटार आंनिसोमोन बे साया हद आंनोबो सोरबा इउटुबारनि लाइटआ बेबायदि जिंथिंसो थायो नामा बोखारनो बाबाय आं जानो लुगैनानै मबाइलानो गोलैना माबा इदि नङाथ' आंखौ मोखांबो नुवाखै गोसोआव जाबाय दे नाम जेलेबि बाय आं बनायनानै बिदि बुंबाय जानो ना जानबा आरो सिनिसो हाबा आं सिनि मोजां नोंनिया बोरायनो फैना फैदो ये माने बोरायनो खुथुरगासिनो माबा जानायनि नङालाय आं उन्दुना खांदां उन्दुना खांबाय खुथुर संख्रि नाङाखै नानिखौ लों जाबाय नोंनाव संख्रि नांदो बारा होनो लानासै होनबा जि ड्रेस गानदोंमोन बिदिनो फैबाय आं गेलेलेनो माने मोना जासिगोन नालाय दायो 5:30 जाखाबाय बेखायनो दिपर बिल थांगोन जोङो नानि आं आदा नानिया फैबाय नाया खालि केमेरा बाय जिल' खालामो आयु जि लदा जादों आङो लावदुमाबो जि लदा जादों आङो दा इयो सिगाङावहा एस गस्ला गानोमोन दै आंखौ लोगो मोननाय ओमफ्राय एम गानग्रा जाबाय एल गानग्रा जाबाय दा एल गानग्रा जाबाय र' आं देखायनो दाखालि आङो नारें गायनाया इनभारमेन्ट देयावहा माबायसा जादों नाय इनो आरो आं नारें गायनाया नै ओमफ्राय नैलाय फुल गायनाया आं जि मोजां जादों नाय खोमथाथानो ओमफ्राय इयो नारेंआ मा नारें नारें कमला बियो नारें आसुगुर बियो हाय थांसै बायदो नै लख्रा मोनफैबाय जोङो फैनानै सब बन्द जोंनियाबो थांनो मोननाय नङामोन खिन्थु गारिया पास लानाय दङ बेखायसो थांनो मोनदों नङाबाथ' थांनो मोना धुलाय मोनगोन ये है पास तो हम लोग जा सकते हैं सब बंद है सब बंद गैयाथ' सबै बे दिनैयो अलप देरि हबावनो गैया बरिया फ्रेश मोनो एकदम मोनफैबाथाय ओमफ्राय दा जों नेनांगोनसो आरो नायानो मोनफैयाखै जों नेनांगोन आरो एसे ना नेनांगोन ना बेसे गोबाव नेनांगोन 1 घन्टा नानि बा मालाय नानिया मास गानसोदो आंल'सो गाना
진친롱 진짜 Simba, sunnya gari yang mau